उन्दै गथ'खौ रां आरजिनो हाबा मावहोनाया आयेन बादियै गनायजाथाव नङा। आयेननि बादिब्ला उन्दै गथ'खौ खामानि मावहोग्रा आरो खामानि होग्रायाबो दायनिगिरि जानाङो। आयेना बे बेलायाव माखासे नेमखान्थि खानानै दोनदों। उन्दै गथ'खौ बैसो जायालासेनो रां आरजिनो हाबा मावहोनाया गनायथाव नङा। आयेननि बादिब्ला रां आरजिनो थाखाय हाबा मावग्रा गथ'आ 18 बोसोर बैसोनि बारा जाथारनांगोन। गोबांखौनो बैसो जायै गथ'फोरखौ रां आरजिनो थाखाय हाबा मावहोनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय आयेन बादिब्ला बेयो गनायथाव नङा। आयेननि बादिब्ला उन्दै गथ'साया 6 निफ्राय 14 बोसोरसिम सरकारनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइखौ लाथारनांगौ। आयेन बादियै थिखानाय बैसो जायैयावनो गथ'फोरखौ हाबा मावहोयोब्ला बेनि थाखाय आयेन बादियै थिखानाय बैसो जायैयावनो उन्दैफोरखौ हाबा मावहोयोब्ला बेनि थाखाय आयेना गोख्रों साजाबो होनो हायो। बेबादिनो थिखानाय बैसो जायै उन्दै गथ'फोरखौ खामानि मावहोयोब्ला एबा खामानि होयोब्ला जोबथेसालियाव थानांनाय साजा आरो जुरिमानाबो होनांगोन। बेखौ नोजोर बोनानै आसाम पुलिसआ मोनसे हेफाजाब जानबुं अनजिमा फोसावदों। बे आयेन बादियै थिखानाय बैसो जायैयावनो गथ'फोरखौ बहाबा रां आरजिनो हाबा मावनाय नुयोब्ला 1098 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो खावलायदों। नङाब्ला साखाथिनि पुलिस थानायाव खौरां होनो खावलायदों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशेल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशेल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशेल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशेल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।